नोंथांमोननि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। भिडिअखौ जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों बड'लेण्ड रायजोनि फाव खालामनाय नुनो मोनदों दशरथ बर', करिश्मा बर', जयसिं, भानु, अनसुलि, रमन। आरोबाव फाव खालामनाय नुनो मोनबावदों प्रबिन मैथा बर'। मेथाइखौ रोजाबदों देरहासार नार्जारि, प्रतिमा ब्रह्म, अजय। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय। भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।